아유, 맛바나라 뺏긴 그러고 가는지 하이. 바로 다 자식은 사시하고 좁시는 그만. 로, 히, 앙 프샤가 오빠우 든 평그 봐. 씨에서 작은 프샤가 오무나 봐. 오빠우 든 평그 왕의 우술 개우치네 프샤 마카시야. 히, 발니 그 버키미 랭그랑 하이 양니 호로 와버. 오빠우 든 평그 발니 팍 딜베샤는. 프샤가 오무나 봐 탕타라 하양. 비 드로야스 논든 내비 삼문드 문디. 오삐 발라우 든 크랑을. 프샤가 오무나 봐 탕타라 하양. 에세방만이 프샤가 랑타라 하양. 프리오는 마는 봐 흐랑 그랑 후와 녹클리는. 비강 든 문디양. 오빠우 탕그 팍 피비가라이. 상싱 프로 그글리나 타야기 토비 무크라비가. 구둥구둥 대장 나나 चाहिए 시부프가 후니로 무장 하타소리니 왔더라 더 오버가 크이나게다 났는데 이지네를 보고 무장이 후 폴게정 보라 무장이 말이 스레 잘라네 라라라라 나나나나나나 구둥구둥들 탄다탄다딘 허리게 제라우 예, 누가 장난을 인정이 같이 야우 장난게요 헤헤헤헤 đi lên chơi vui khăn này xem perfume phân này cho cô impress color năng là ra vậy đi siêu bầu nữa sắp phát ra vậy slim ra 가지고 앙니 보디야 봐 누가 khăn này hinjawadania bang ni body kedang ba slim go thogelini body dang na bisa dang lai le go thogelini miskin ba jam lengan itol sabun jeng nale khur thau sibing lo na duwi le ya hata sunini takai 당질이 가능하라 수배야 문화만 가ito 문화만 그래 सुहाग रात है घूंघट उठा रहा हूँ सुहाग रात है 나 설박하왕니 비크 푸샤마까지 고누나의 어이 바저이 만약에 배동는 상승아우 어이 마발레 앙 베코나 기등문로 백나 기나무나 개 앙니 백? 마바사 베가 만난거만 नांगौमोन र' मानहाय आं सना जुवेलारिफोरखौ दोनगौमोन दे बेगाव सोथ'नानै थारमाने उन्दुनोबो जाबायना आं मानहाय सना बाना गानना उन्दुनो हाया डिस्टार्ब मोनसै आङो उन्दुनायाव बेनिखायनो बेगाव सोना दोननो नागिरदोंमोन आं बाजै उन्दुनो रेडि जाबाय बा मालाय बाजैया रेडि खालायबायानो उन्दुनो नङा आं खुखायो बाजै थगायनो नाङा नै नोंनो आदाखौ नेगासिनो ना र' फैसिगोन र' आदाया नै सफैथारसिगोन बाजै दिनै जोंबो थाफागोन नोंसोरजों दिनै नोंसोरो उन्दुनो मोना मोनखायाबो जोंबो थाफागोन उन्दुनो होआ नोंसोरखौ थाफाबानो जाबाय आरो आंहाबा मा जादों फैसा थफ्लाया नागिरना मोनाखै बालफोरा दाबो थांजोंला मायबा उन्दुनायनि बाथ्रा बुंबाय थादो बियाव मा जाखो बाजै मा सानबाय थाखो जेबो नङा दाबो थांजोंला फात्तालि सारमारि थादो दाबो थांला बाल भेजालथार मानसिफोरा थौ थांसै मालाय बाजैया रेडि जाबाय मालायबा बाजैया सना बाना खुना रेडि खालै आदाखौ नेगासिनो ओइ फाग्लि जोंहाबो सिखायना लाखाबाय दिनैनो उन्दुनायनि सिगां हाथासुनियाव सना बाना गासैखौबो खुखानानै दोननांगौ फाग्लिलाय सिखायना लाखादो हाय मा दिनैसो मिथिबाय जोंहाबो बिदिनो खालायग्राय हाथासुनियाव ना थौ जोंहा थांसै मालायबा मालाय दाउस्रि जराफोरा जरा नांनांगौ जरा जरा हे जरा जरा बाजै बेस्ट अफ लाक दासो सान्थि मोनबाय बेगखौ नागिरनोसै आं बाजै गाबोन फुङाव खर' सर' लोबना दुगैना रेडि जाना था फुङावनो मन्दिराव थांगोन नै थांग्रां आंहा दायो हराव गोमानोसैसो हेलौ मा नोम्फानि नेट गैयाब्रा हेलौ
हेलौ खोनादोंना खोनायाखै अ खोनादोंना आं नों बुंनाय जायगायाव सफैबाय माब्रै फैयो ओंखारनानै आङो थांनो हाथ'वा दानो फैसा बेगखौ नागिरना मोनाखै मा नोम्फा खर'नि बाथ्रा बुंदो बेफोरखौ फैसा बेगखौ गैयालासेनो आं थांनो हागोन नामा मा नोम्फादो जाहोगोन नोंलाय जाया फैसा थफ्लाखौ गारनो थांनो हाया आङो दा खालि आखाइ थांना उनाव मा जाहैनो नोंनाथ' थाइसे नयाबो गैया सैमा साला जाम्बिसाला आंगि खर' मेलेमगि मानसिया फैसा थफ्लाखौ बिदि गारो नामा अबाव दोनफ्लांनाय नोङो ना थानोसो लुगैबाय नोङो फाल्तु नङा दे खिन्थु माबारै फै नागिर आरो फै बिदि हर गेजेराव आङो बेयाव थानो हाया खोमसि खोमलानो गिथाव बाथावनो रावबो गैया बेसेबा ओजा सियाल गाबगासिनो सियालजों जाजाबा सेस नोंनि हौवाया हाबा जानो थांनाया राम नाम सत्यसो जानांगोन माब्रै फै हिस्रा साला हिनजाव मुवा नोंनि बेबायसा अर्डार होनायदो जायो नामा मा बाल बाथ्रा बुङो हिस्रा बायसानो नोंखौ माबा सियाला जागोन नामा दसे समखौ थानो हाला नामा नोङो बेबायसा उखा मुखा डिसिजन लानो हायो नामा सोरबा आरो थांनानै उनाव जों अबाव थाहैनो रुमाव थाबा हटेलाव थाबा जोंनो फैसा नाङा नामा नों जे फैसा थफ्लाखौ लांनो होआलासिनो थांनो होदो आंखौ जानो थाखाय सोलिनो थाखाय फैसाखौ नांगोन ना अबाव मोननो जोंलाय फैसाखौ नाङा नामा मोख्रा फैसायाबो एला केला नङालै बालनि 1 लाख मानिसो दसे नेथार थाथ' बेयावनो अबावबा एरसोलाबायनो था थांगोन आं चान्स मोनबानो थांगोन फैसाखौ मोनबानो थांगोन दे दोनदो ओइ आबौ ओइ रुनाय मा नै रुनाय गाइखेरखौ लांफादों गाइखेर मा गाइखेर बोराय साला नोंनो लाबोदों मालाय आबौ हाथासुनिनि हराव गाइखेर गिलाससे लोंथारनांगौनो होमब्लासो गथ'फोरा थाब जायोनोलै आरो मोजां गथ' जोनोम लायोनो नो ला नंगौ हर नों र' आबौ दानो नाङा आबैनि सिगाङावसो लोङै थां माने खैना गोदाननि सिगाङावसो मेगन सिगाङावसो लोंनांगौनो होनबासो मालाय जाफुङोनो नो ला खैना गोदाननि सिगाङाव लोङै थां लां लासिंसिंनो नों लोङै थां आं लोंनो थां दे होमबालाय बोराय आं दोनहैनोसै दे आबौ दे नों लोङै गाइखेर लोंगोन थाब गथ' जागोन या